बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ बिटिआरनि दफाफोरखौ सरकारा मावफुङाब्ला एबसुआ फिन सोमावसारफिनगोन। बे बाथ्राखौ बुंदों आनन्द दैमारि बिथाङा। मोनसे मोननै दफाफोरखौ मावफुंनायनि उनाव मावफुंजोबनो आद्रा थानायखौ मावफुङालासिनो दोनोब्ला गाबोननो दुलाराय बर' फरायसा आफादआ सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानो गोहो दं होनना। जाय बिथांमोना एबसुखौ सोंखारिदों बिथांमोना सिरियै रेड कार्पेटआव थानानै सरकारजों थानानै आरामाव जिरायनानै राजा बायदि थांना थानानै बिथांमोना बै समाव एबसुखौ बर' हारिखौ गाज्रि मोनसे लामाजों मिसलिड खालामनानै लामा दिन्थिनायग्रा मानसिफ्रा दिनै बुंफैनायाव बिथांमोना दिनै बे रोखोमै बुंनायनि जेबो मोन्थाय गैया। एबसुआ सोमावसारनायखौ दोनथ'ना मोनसे थासारियाव दोनदों। नांगौ जायोब्ला गाबोननो जोंनि बर' हारिखौ स्मास खालामनो नाजाग्राफोरनि हेंथायै सोमावसारनो थियारि होनना। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा उत्तराखन्ड बिसायख'थि फोसावदों मेलाव थांनानै कंग्रेस राजखान्थि हान्जानि आफादगिरि राहुल गान्धी बिथांखौ गाज्रि रावजों सोंखारिदों आरो सोरनि फिसा आरो बिनि बिफाया सोर बायदि बायदि अरजायै खोथा बुंनायनि हेंथायै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बेरेखायै कंग्रेस राजखान्थि हान्जाया भारत नाङैनो गासै 709 पुलिस थानायाव एफआइआर होबाय। बावैसो सान सिगां क'क्राझार जिल्लानि गसाइगाव खासियाबारि रामदेव डिबिट मार्सि इंलिश स्कुलाव मुगैथाव जाथाय सोमजिनायखौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादआ गोख्रों रावजों सोंखारिदों। गावनि उन्दै उन्दै फरायसुलिफोरखौ जिनाहारि खालामनाय डिबिट मार्सि इंलिश स्कुलनि गुरायुं डिबिट ब्राइट बसुमतारीखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौनि दाबि दैखाङो आइजो अनसाय आफादआ। क'क्राझाराव खुंफुंनाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि दिपाली नार्जारी बिथाङा बुङो दि सासे फोरोंगिरिनि बेबायदि आखुआ समाजनि थाखाय एबा इयुन जोलै दानाय बेटि बाचाव बेटि पाढ़ाव बेबायदि समाव हिनजावसाफोरनि सायाव बिदि खालामनाया जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव होनना फोरमायो। मैया उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादआ गाजा गोमजायै एबसुनि गायसनथाइ सानखौ बिहुरा बर' गेजेर फरायसालि गेलेग्रा फोथार नोलोबारियाव फालियो। बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि रबिन्द्र बर'आ बाहागो लानानै बर'नि गोदान फरायसा आफाद जोनोम मोननाय बन्स'नि सायाव बुङो दि बन्स'आ राजखान्थि हान्जाजों दाजानाय मोनसे आफाद। थांनाय 10 बोसोर सिगां जेब्ला सोमावसारनाय जादोंमोन बै सोमावसारनायाव बिपिएफ दोलोआ बड'लेण्ड सोमावसारनाय हान्जाफोरखौ मदद खालामाखैमोन। राजा लामायाव सोमावसारनायखौ बादासो होदोंमोन। लावथि सिबनो थाखाय हाग्रामाया गावनो बुंदोंमोन। हाग्रामा महिलारिनि दैदेननायावनो बन्सु आफादआ जोनोम जादों। बे बन्सु आफादआ मालाबाबो बड'लेण्ड दाबि खालामनानै संग्राम खालामनो हानाय नङा होनना। थांनाय 10 फेब्रुवारि बिटिसि गोरोबथा सानाव बिपिएफनि लाइमोन गांखंनि नेहाथारि प्रह्लाद ब्रह्म बिथाङा भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी, बारग' हादरगिरि एपिजे आब्दुल कालाम आरो बारग' गाहाय मन्थ्रि अटल बिहारी वाजपेयी बिथांमोनखौ हिजरा सोदोबजों लाजि फोनांनायनि उनाव बिथांखौ दोलोनिफ्राय एरख'यो बिपिएफ दोलोआ। हादरनि गेदेमाफोरखौ लाजि फोनांनायनि थाखाय बिथांनि हेंथायै जरहाट जिल्ला बिजेपि हान्जाया एफआइआर होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बिश्वनाथ आरो लखिमपुर जिल्लानि सिमायाव सेसा दालांनि सिङाव सेसा रुगुं फेस्टिभेल खुंनो लादों। बिश्वनाथ आरो लखिमपुर जिल्लानि बिक्रमपुर ओनसोलनि सिङाव थानाय सेसा दालांनि सिङाव 19 फेब्रुवारिनिफ्राय 1 मार्चसिम गासै 11 साननि थाखाय सेसा रुगुं फेस्टिभेल खुंनायनि थाम-थिम खालामगासिनो। बे फोरबोनि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लागोन आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। लोगोसे बेलासिनि हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बाहागो लागोन मुंदांखा देंखोगिरि बिराज मोसाहारि बिथाङा। बिथांजों लोगोसे मुंदांखा इउटिउबार गेमस्रि दैमारि बिथाङाबो बाहागो लागोन। नाथाय बे फेस्टिभेल खुंनो लानायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा हेंथा होदों। गोबां आफाद जेरै एक्स-एनडिपि, एबसु, बर' थुनलाइ आफाद, आबुपा सिगाङावनो हेंथा होदोंमोनब्लाबो बे फेस्टिभेलखौ खुंनो नागिरदोंमोन। बर' थुनलाइ आफादआ गोनांथार मेल हांख्रायदों। बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो थाखाय फैगौ 20 फेब्रुवारि खालाराव मोनसे गोनांथार मेल हांख्रायनाय जादों। बे मेलाव जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसेनो मिरु मावफुं सोद्रोमाफोरखौ बाहागो लानो बर' थुनलाइ आफादआ गांसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।